मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बड'लेण्डनि धोनि उनमोनथाइ दावबायथाय आरो आखाइ इसान शिल्पखौ राजथावनि दिल्लीयाव दिन्थिफुंनाय बड'लेण्ड फोरबोआ जोबबाय। राजथावनिनि केडी यादव खमलायनाय स्टेडियामाव 15 नबेम्बराव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों नेमखान्थि बादियै बेखेवजानाय गिबि बड'लेण्ड फोरबोआ जाफुंसारै जोबनानै थाङो। साननैनि मोगा-मोगि हाबाफारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) दावबायारि, जाग्रा आदार, राव आरो हारिमु, आखाइ इसान आरो खिलिनजिया बर' हारिनि धोनि दोरोंखौ दिन्थिफुंनाय जादोंमोन। हायुंआरि सोलोंथाइ खान्थि 2020 नि गेजेरजों फोरबोआव बिमा राव बिजोंनि जेंनाफोर आरो खाबुफोर आरो बड'लेण्ड फोरबो आरो हारिसायारि गोग्गानाय सान बिनि सायाव माखासे सोमोन्दो गोनां गेवलां सावरायनाय खुंफुंनाय जादोंमोन, जेराव रोंग'साफोर आरो खान्थि बानायग्राफोरा बाहागो लायो। मिरु सोलोंथाइ मन्थ्रि ड. धर्मेन्द्र प्रधान, एबसुनि आफादगिरि आरो फोरबोनि सासे खुंगिरि दिपेन बर', आसुनि गाहाय बोसोनगिरि ड. समुजल भट्टाचार्यआ, BSSनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो गोबां दैदेनगिरिफोर। मिरुनि बायजो हायुंआरि बिफाननि रायजो मन्थ्रि पबित्र मार्घेरिटा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी आरो प्रमद बर'आ दावबायथाय आरो हारिमुनि गेजेरजों मोनसे जिउगोनां बड'लेण्ड ओनसोल दानायनि सायाव गुबुन मोनसे सावरायनाय हाबाफारि लादोंमोन। गाहाय आलासि महरै ड. धर्मेन्द्र प्रधानआबो बुङो दि बर' थुनलाइनि जौगानाय, लेखा रोंथाइनि हार, बर' राव आरो हारिमुनि सायाव नोजोर होनानै सोलोंथाइयारि फसंथान गायसननायनि थाखाय गोबां राहा लानाय जादों। सोलोंथाइनि बिथिङाव बर' रावखौ जौगाहोनो नाजानाया बर' हारिनि रावारि दोरोंखौ रैखाथि होनो थाखाय जोबोद गोनांथार। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आबो बुङो दि बड'लेण्ड फोरबोआ बर' हारिनि सिनायथि आरो मोनथायनि थाखाय जिउ बाउसोमनाय मुंख्लंफोरखौ मान बावो। जोंनि हारिमुनि फालिनाया आबुं नङा जेब्लासिम जों बिसोरनि बाउसोमनायखौ गोसोआव लाखिया। बिसोरनि साहसआनो जोंनि थाखाय लामाखौ रोखा खालामबाय। राव, दोरोङारि आरो जारिमिनजों बुंफबनाय मोनसे हारिनि हारिमुआ बेनि सैथोथिखौ बेखेवना होयो। दिनै जों बड'लेण्डनि सिगांनि आरो गोथां जिउ मोन्नैखौबो मान होयो, मानोना बिथांमोननि बाउसोमनायनि गेजेरजोंनो जोंनि हारिमुआ सिखोन-साखोन जायो होनना दिपेन बर'आ बुंथियो। बे फोरबोआ गुबुन गुबुन आउटलेटफोराव दिन्थिफुंजानाय आखाइ इसान दिहुनथायफोर, जाग्रा आदार, लोंग्रा आरो देंखोआरि दामजुफोरनि गेजेरजों बड'लेण्डनि गनायजानाय GI टेगखौ दिन्थियो। बर' गामसा, दख'ना आरो आर'नाइ एबा आखाइजों बानायनाय मोनफ्रोमबो मुवायानो बेहा रुजुहायै हारिमुआरि गोनांथि दं। बेयो बड'लेण्डनि गोथौ हारिमु, शिल्प आरो आरिमुआरि सिनायथिखौ दिन्थियो। बेनि अनगायैबो, GI टेगजों लोगोसे दोरोङारि बर' लोंग्राफोर जेरै जौ गिसि, जौ गोरान आरो जौ बिदैखौबो फोरबोआव दिन्थिफुंनाय जायो। बे लोंग्राफोरखौ बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव बर' हारिनि थाखाय गोजाम आदबफोरखौ बाहायनानै थियारि खालामनाय जादों आरो मोनसे रोखा गोथावथि होयो। बर' हारिनि दोरोङारि देंखोआरि मुवानि अनगायैबो बावैसो GI टेग मोननाय सिफुंखौबो दिन्थिफुंनाय जायो। BTC क'क्राझारनि आखाइ इसान आरो जि-जोम बिफानआ गिबि बड'लेण्ड फोरबोआव बाहागो लादों। बड'लेण्ड फोरबोनि नैथि साननि जागायजेन्नायाव बड' साहित्य सभानि आफादगिरि ड. सुरत नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि उनमोनथाइखौ मान होनो थाखाय फिरफिलाखौ बिरहोयो। बे फालिथायाव ओनसोलनि सिनायथि आरो मोनथायनि थाखाय गावसोरनि जिउखौ बाउसोमनाय बर' मुंख्लंफोरनो मान बावो। जोबथा साननि जागायजेन्नायाव बड'लेण्डनि खौसेथि आरो गोग्गानायनि नेरसोन महरै साइ इन्दिरा गान्धी स्टेडियामनिफ्राय दिल्ली सेक्रेटारियेटसिम मोनसे गिदिर हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। मिरु ट्राइबेल आयदानि मिरु जुवेल आराम आरो लक सभानि MP दिलीप सरगयारीआ मोनाबिलियाव हारिमुआरि मोनाबिलिखौ बेखेवदोंमोन। मुंदांखा रोजाबगिरि आंगोराग महन्तआ फोरबोआव गावनि जिउखौ दांनो हानाय देंखोफोरजों रोजा रोजा नायगिरिफोरखौ गोसो बोनो हादों। नैथि खौराङावनो दङ
गोबाव सम क्राइम स्प्रेनि उनाव बशिष्टआव साथाम बर' दाखाथिखौ हमदों। मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव गुवाहाटीनि बशिष्ट पुलिसआ बशिष्ट आरो बेलतला ओनसोलफोराव साथाम नटरियास रबार्सफोरखौ हमदों। साथामबो मबाइल फन आरो गल्ड चेन बानायनायाव लोब्बा दंमोन। बेयो मोनसे सिखावनि बिन्दो। हमजानाय सुबुंफोरखौ अदालगुरिनिफ्राय नितुल बर', गुवाहाटीनि बेहेरबारिनिफ्राय सुरजित बर' आरो कामरुपनि कमलपुरनिफ्राय मौर्य कुमार शर्मा होनना सिनायथि होदों। बे साथामखौबो गोबां खावनाय आरो दाखाथिजों सोमोन्दो दंमोन, जाय मोनसे गोलाव समसिम बशिष्ट ओनसोलाव ओनसोलारि सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोदोंमोन। हमजानायजों लोगोसे पुलिसआ दुथां सुबुंफोरनिफ्राय रेजिस्ट्रेशन नम्बर AS01GB3048 गोनां गंसे साखा खबनै गारिखौबो जब्द खालामो। खावनाय मबाइल फनफोरखौ बोखांनो हानाय जादों आरो पुलिसआ साथाम दाखाथिफोरनि दायगोनां खामानिफोरनि सायाव नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ। बिटिआरआव लाइमोनफोरनि प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं खुंदों। भारत सरकारा टेरिटरियेल आर्मिजों लोगो जानानै बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ जाफुंसारै खुंफुंदों। बे हाबाफारिनि थांखिया टेरिटरियेल आर्मिनि इनफेन्ट्रि इउनिटफोरनि थाखाय फैबाय थानाय थिसनथाइ रेलिफोरनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरखौ थियारि खालामनाय। बिटिआरनि गासै मोनबा जिल्लाफोराव सा 500निबो बांसिन लाइमोनफोरा बे फोरोंथायनिफ्राय मुलाम्फा जादोंमोन, जेराव देहायारि आरो फाहामथाय आनजादफोर दंमोन। मावख'गिरिफोर, जुनियर कमिसन मावख'गिरिफोर, जेसिअ आरो 135 इक'लजिकेल टास्क फर्सनि जवानफोरनि हानजाफोरा बेसेनगोसा लामा दिन्थिनाय, दिन्थिफुंनाय आरो प्रेक्टिस सेसनफोर होदों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जिल्ला गेलेमु गौथुमफोरनि मददजों खुंजानाय फोरमायथि गोनां जथुम्माफोरा बिजाथिफोरखौ थिसननाय बिखान्थियाव साबसिन जानो थाखाय गोनां रोंग'थि आरो गियानजों सुबिदा खालामो। बे हेफाजाबारि नाजानाया ओनसोलनि लाइमोनफोरखौ गोहो होनो थाखाय बिटिआर सोरखार आरो टेरिटरियेल आर्मिनि रादायखौ दिन्थियो। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।